लिंहरदोंमोन दावसो देलाय आंखौ बे बाला मोनसे मिसनाव थांनांगौ मिसन आयौ बाला मा खिथु खोन्थालाबायखो दंफाव ओइ नों जे खामानिखौ मावनो लायो गासिबो रिस्कि गोजा जायो मिथिबायना आं एसेबां रिस्क लानो हाया नोंनि खामानियाव आं जेरावबो थांफानो हाया आयौ बाला मोनसेल' जिउ लानानै एसेबां गिख' जायोबा मा जानो मोनसेल'सो जिउ लादों गाबोन समफोरनो थैखानांगोन रिस्क लानांगौब्रा ओइ मावजिनाथ' 9था जोनोमनो मोनसे थैखांबा आरो 8था जोनोम थाबावो आं मावजि नङा आं मानसिसो आरो मोनसेल' जोनोमा बिराद अनमल बिराद बेसेन गोसा जायो जानला मानला नोंनि नांग्रां बाग्रां खामानियाव थाङाहाय नांग्रां बाग्रां खामानि होनलाबायदों सासे मानसिनि जिउखौसो फोथांनो नागिरदों आं सोर मा जालायखो जानला मानला खोन्थाजायाहाय होमबालाय खोन्थानाङा आं थांनोसै है र' बाग्रांसि खोथाखौथ' खोनासंग्रोबाय नों बुङा मानो मा खोथा माने एन्टनिय' मोननि न'आव थांनांगौ आरो नों थांनो हागोन ना खेबसे रायनानै हरजानाया एन्टनिय' बिमाजों आं थाङाहाय मानो थांलाबायनांगौ जाखो आंलाय बेबो मोनसे मानो थांनांगौ आंबो साननानैनो मोनाखै हाखु दाखु जास्लाबबायना बेनिखायनो प्लटिंआनो दिमागाव फैयाखै आंनाव मा खालामबा मिथिगोन जोंलारिया मा जादों बेखौ मिथिगोनथाय मा जादों जोंलारियालाय रावनोबो खोन्थानाङा बेनि बिमा बिफानोबो खिन्थानाङा माबाफोर गाज्रि जादोंमोनलाय मानो खोन्थाया जानांगौ जाखो र'बार जोङो थालसो लानो नागिरदों मा मोजांबो खिन्थायाहाय माने जोंलारिया बेमार जानाया हामा जादोंनो बेनिखायनो एन्टनिय' बिमाया माबाफोरसो दौबाय खोमा बेखौसो खबर लानो सुलाद लाहैनो नागिरदों नंगौ ओमफ्राय एन्टनिय' बिमाया खोन्थागोन आरोखि ना आं दौदों होननानै लामा खामानियाव आंखौ दा लोगो लाहाय बेफोर आंनि खामानि नङा आयौ बाला बे चेनेलनि लिडारानो गिलायलायो मा चेनेलनि लिडार बेलाय नोंसो लिडार दा मालाय नोंखौसो मोजां मोनो थ' आरो आंसो लिडार बावदों बाला जियानो जाया माने आं हारसिंनो खालामनो हानाय नङा खामानिफोरखौ बेनिखायनो दा हराव आंजों ओंखारफादो दंफाव एन्टनिय' मोननि न'आव थांनानै बायदिसिना सुलाद लाहैनि हराव आयौ आं हायाहाय नोंनि गोसोआ मालानिफ्राय इसिबां लोरबां जाखो दंफाव लोदोदो मोदोमखौ मायाव बाहायनो सानखो नोंलाय आंजों दा हराव ओंखार एन्टनिय' मोननि न'आव मा दं मा गैया नागिरहैखुमानो नङाबा अमा राजा आरो नारजि बुदांखौ ब्लेकमेल खालामनायाव नोंबो दं होननानै खिन्थागोन आं बाला आयौ आंखौसो माबा गेजेराव लाबोलाबायबाय मा जातनि मानसि बेलाय बे अमा राजाखौ फाव फान्दायो गासैखौबो दाय साजायो आंखौबो साजायगोन नामासि बेलाय ओरैनोबा दैलां बोथोर खामानिया भरा जागासिनो आरो बेनि सायाव न'खरनि गासै दायथ' आंनाव दं आं जुदि माबा मोनसे खैफोदाव गोलैनांगौबा मा जानांगौ जाखो बाला आं थांबा नांसिगोन होनबा दावसो देलायजों बोरैबाथाय बे मानसिया चंगलारी तबीयत कैसी हो तुम्हारी मुझे नहीं पता अचानक से तबीयत बिगड़ने लग जाती है और सांस लेने में भी प्रॉब्लम हो रही है डॉक्टर ने तो कुछ भी बोला ही नहीं है ऐसा कैसे हो सकता है शायद किसी ने तो काला जादू नहीं किया काला जादू मैंने सुना है काला जादू करने से ना पता नहीं चलता कि तुम्हारा बीमार क्या है पर मैं ये सब नहीं मानती कोई भी नहीं मानता लेकिन हकीकत में होता ही है इस दुनिया में अच्छे काम के साथ बुरे काम भी होता है चलिए जंगलारी तुम एक बार खबर करना घर में क्या हो रहा है क्या नहीं हो रहा है मैं घर में नहीं बता सकती तो फिर तुम क्या करोगे इतना दूर से तुम यहाँ पे पढ़ने आए हैं या फिर बीमार होने आए हैं तुम ओके तुम्हारे मर्जी ओके मैं बाहर जा रही हूँ बाय बाय काला जादु माने खोमसि फोथायनाय जायखौ बर'फोरा दायना रायनाय होननानै बुङो आं मानो खोमसि फोथायनो आं जेबो जायाखै आंहा इसोरनि सायाव फोथायनाय दं आं मोजां जागोन जंगलारी तुमको मिलने कौन आया है पता है कौन एंटोनियो नहीं वो वाला हैंडसम वाला क्या हाँ मुझे उनसे नहीं मिलना पर वो हैंडसम है मुझे मिलवाओ ना नहीं मैं उसे बात नहीं कर सकती अगर मैं उसे बात पे कर लिया तो तुम एंटोनियो को बता देगा नहीं मैं इतनी बुरी भी तो नहीं है ओके आज नहीं मिला ना नेक्स्ट टाइम पक्का हाँ बाय बानलु बेदां मानो फैदों बेलाय बानलु बेदां नों बेवहाय नोंथ' आंनि फनखौ इगनर खालामखायो नालाय खबर लानो फैदों आं माब्रै मोनखो देहाखौलाय दालाय मोजां औ मोजां नुनायावथ' बिदि नुवाखै नोंखौ आं बुंबायना मोजां होननानै फिसा फिसा बेमारफोरालाय मानसिनाव जाखायो बे दसेनो हां लानो हायै बेमारा फिसा फिसा बेमार नामा बानलु बेदां नों एसेबां जेबो साननाङा दे
नोंनि अहंकारानो नोंखौ मालाबा लानानै गारगोन मिथिबाय। बांद्राय अहंकारि दाजा। माखौ लानानै इसेबां अहंकारि जादों नोंलाय? अहंकारि? मानसिया अबस्थायानो गैला बेमार जानानै। बिराद अहंकारि दं माथो दाबो थिफुदलिनो। मानसिया एसेबां थिफुदलि जानाङाना जोंलारि। जेब्ला बिसनायाव गोलैसोनानै थागोन होमबासो मिथिगोन। होमबासो नोंनि खर'नि अरा जोंब्लावगोन मिथिबाय। उनाव मा जायो जागोन? मोजाङै सोंदों मानो मोजाङै फिननाय होआ? आं बुंखाबायानो आं जेबो जायाखै होननानै। लासैनो हामगोन ना। आरो डाक्टराबो बुंखाबाय माथो जेबो जायाखै होननानै। माबा मोनसे जायोब्लाथ' हमनो हाखागौमोन ना डक्टरालाय। जोंलारि एन्टनिय नों? आरो बेलाय मा मोनफैदों? बियो आंनि बेमारखौ खबर लानो फैदों। थेंक इउ बानलु बेदां। हा? दाखालि सम मथे जोंलारिखौ हस्पिटालाव लांनायनि थाखाय। बेनिखायनो वान सेकेन्ड थेंक इउ स' माच। जेबो नङा दे। जोंलारिखौ दाखालि हस्पिटालाव लांनायनि थाखाय आं नोंनो आंनिफ्राय माबा मोनसे ट्रिट होनो सानो। नों मा लुबैयो? जोंलारिया मोजां जानायखौ लुबैयो। खौ जेसेबां हायो एसेबां केयार खालामबाय था। आरो जोंलारिया मानि थाखाय मानो बेफोरबायदि जादों बेखौ थाबैनो नागिरनानै दिहुन। स्टार्टिं नोंनिफ्राय खालाम। बेनि उनावहाय नोंनि नखरसिम। माने आं बुजियासै। जोंलारिया मा समनिफ्राय बेफोरबायदि बेमार जादों? बेनो बेसेबांबा गिदिर क्लु। आरो आं बुंबाय थाला। नों मा बुंनो सानदों? मानो मोजाङै बुङाखै रोखायै? एन्टनिय बानलु बेदां दाबायदि खोथाखौ बेसेबांबो गिदिर खालामनो नाङा। जोंलारि डक्टरनाव लांनांगौ नामा? ओरैनोसो गुजुदों। नोंसोर सानै बेफोरबायदि दान्थे बिदान्थे जालायबाय थायोबा आं डक्टरनावबो थाङा। आरो आं नोंसोरजों रायलायाबो। नोंजोंबो एन्टनिय। बेनिखायनो नांलायनाया दलद दलद दोन। जोंलारि आच्छा बानलु बेदां नांलायनानै बाथ्रा दान्थेलायनानै जेबो खामानि जाला। आं खालि जोंलारिखौल' मोजां खालामगोन बेनो आंनि थांखि। बुहुमनि बयनिख्रुइबो गेदेरसिन गेदेर डाक्टरखौ आं नागिरगोन आरो आं जोंलारिखौ मोजां खालामगोन। जोबोद मोजांनि बाथ्रा। जोंलारि बेबायदि अबस्थायाव आं नोंखौ माबोरै हारसिं दोननो? जुदि नोंनि जिउआव एन्टनिय गैयामोनब्ला नोंखौ दानो आंजों लोगोसे लांफानानै मोजां ट्रिटमेन्ट होगौमोन। मा जादों बेखौ नागिरगौमोन। जोंलारि प्लिज नोंल' मोजाङै था आरो आंनो जेबो नाङा। गुमै आं मिथिखाया। नों आंखौ न'आव दोनहैखानांगोन। जागोन दे दोनहैगोन। आंबो थांफागोन नोंजों। गावआनो दोनहैनो खोन्थालायबाय दोनहैनो ओंखारलायबाय आंबो। आरोलाय मा जालायखो? बे सिख्लाया जेब्लासिम नोंजों थाफागोन आंबो थाफागोन नोंजों। नोंसोरथ' बेरायहैनो नागिरदोंनो हाजोआव आंबो थांफागोन। इगोल जोंजोंलाय मानो थाफानांगौ जाखो? बेलेग खामानि गैबावला नामा नोंहा? आंना खामानि गैया। आंना बिराद फ्रि टाइम। गुमै आंबो थांफायो। आंबो थांफायो गुमै। नोंसोर आंनि खर'खौ जाबाय थानांलालै। नोंसोरनो आं नांगौबा फैसा होगोन। सानैबो थां। नोंनि थाखायनो जादों। आंनि थाखाय जेबो जायाखै। गुमैजों आथा सिथा दाखा दाखा। नोंबो दाजा। आब'नो खोन्थाहरनोसै आं। खोन्थाहर। बिब'नो खोन्थाहरैनो आंखौ। गुमैनि बिमायानो आंखौ बिहामजो फसायखाबायबा बेनि बिब' हाफानानै मा खालामनो हानो आंखौलाय? दाउ खानजं आबै खानजं खिनो ओंखारो गुदुं गैया ओंखाम उखैयो खुगा गैया हासुनो ओंखारो नुनु गैया। माबा सानो लायो गोसोआनो गोजाया। माबा मावनो लायो दिमागानो खामानि होआ। फारसेथिं माथो आंना दुखुआनो जोबला। अ लाइफ अ जिन्दगि अ जिउ। मालानि दिनाव नैबे अमा राजानि जिउआ सान्थि जागोनब्रा? मालानि दिनाव मोजां जाबावगोनलै? शनि ग्रह नांलाय देवबार ग्रह नांलाय समबार ग्रह नांलाय बुधबार ग्रह नांलाय नांगासिनो। सोर फन हरलायखोब्रा? दरखार गैयालै। फारसेथिं हांग्रि सनायाबो न' गारनानै दंहैयो मैयानिफ्रायनो। रायजोफोर भिडिअ'आवसो हांग्रि मोनदिया दाखालिनो गोमादों दै। काहानियाव हले मैयासो गोमादों। मानो होनोब्ला दिना थाब जोबाखै कार्टुन समाजाव सानसेया सप्तासे थांगासिनो। बेनिखायनो नोंथांमोना अननानै काहानिखौ बुजिबानो जाबाय दे होमबालाय फैफिनलायदो। हेलौ अमा राजा लोगो हमनो हागोन नामाब्रा? मा जालायखो? दाउस्रि देलाय माबा मोनसे खालामलायबाय नामा? जेबो खालामाखै। जायखिजाया आंखौ लोगो हमनो हागोन ना? दाउस्रि देलाय माबा खालामादों नामाब्रा बुंलाय? जेबो खालामाखैलै बेलेग खोथासो जादों। आच्छा बार' थाइबानि लारु थांगासिनो आं। साला दाउस्रि देलायाबोथ' बिराद फैसा उरगासिनो आंनिफ्राय उरलाय। नार्जि बुदांनिफ्राय उरलाय। गारजाला बे मानसिखौ। बेनि सिगां हिनजावखौ नागिरग्रोना लानोसै आं। उसके बाद जा होगा देखा जाएगा। नार्जि बुदां बादुलि सगाव दिनै बरायबायलै। गोजाम सावगारिफोरखौ गोसोखांदों नङा होमबा? बे सगाव फैबा नों गोदोनि गोजाम जाथायखौ गोसोखांखायोब्रा। बेवहायनो जिरायनानै बेसेबां सिख्ला एदावोमोन। आच्छा बार' थाइबानि लारु मानि थाखाय लिंहरदोंमोन बुंलाय? माबालै सानै मानसियाब्रा खर' जागासिनो आंखौ। आच्छा सासेया दाउस्रि देलाय सासेया सोर? दाउस्रि देलायाथ' बेलेगखा र'। आरो सोर गोदान ओंखारलायखो? आंनि बिबोनां सानै। सासेया दरजा सासेया पर्दा। नामा सासेया दरजा सासेया पर्दा?
देन्जार मोजां माथो मानसि दोनखुमानो बिराद मोजां जागोन माथो बिसोरो दरजा आरो पर्दाखौ लानानै नोंबो जात होनबाय थायोलै आंनो खर'खौ जाबायलै बिसोरो दाउस्रि देलायाथ' ओरैनो मा खालामगासिनो जों सानैखौ लानानै आरो बेनि सायाव दरजा आरो पर्दानि खोथाखौ मिन्थियोबा आंना बरबाद जागोनलै संसारा आं न'खर संसारखौ बरबाद खालामना लानो गोसो गैयालै अमा राजा सोरथो न'खर संसारखौ बरबाद लानो गोसो जानोब्ला बे नंखाय मानसिफोरनि थाखाय बे नंखाय हिनजावफोरनि थाखाय माने नंखाय सिख्लाफोरनि थाखाय आंथ' सिख्लाफोरजों लाइनल' मारिनानै बुंखागोनलै बिसोरनो गोसो होनानै लाब गैया मानो होनोबा आजिखालि सिख्लाफ्राबो मेरला हौवा गोसोथोखौ माखायो नोंखौल' गोसोथोयो बेल' नङा फैसा मोनबानो गोसोथोखायो खायसे सिख्लाफ्रा बेनिखायनो सिख्लाफोरखौ बांद्राय सिरियास लानाङा गोसोथो साननैसो मोजां मोनफ्ला इउज खालामजायोबा इउज खालामबानो जाबाय बास नों मानसिया मा एसे गोरलै खोथाफोरखौ बुङोलै अमा राजा समाजखौ मा फोरोंनो सानखोब्रा नोंलाय मोनसे खोथा बुंनि ना फैसायानो गासैखौ फाग्ला फाग्लि खालामो फैसा नुबानो हौवायानो जा हिनजावानो जा सालायनिफ्राय लंगला खुदै ओंखारखायो बेनिखायनो खायसे सिख्लाफोरखौ ओरैबायदि फैसा लुबैनानै माने देखायनानैनो फिदिंनो हायोब्रा खिन्थु आं होनखायो सिख्लाफोरखौ लाइन मारि गोसोल' दाथो हिनजाव गथाय लानोल' दानाजा गोदाव सोराव बाथ्रा बुंबाय थानाङालै नोङो सिख्लाफ्राबो रावबो मालाय नङा मिथिबाय सासेया हाफांनि बिनानाव दरजागालि आरो सासेया जोंहानि आइनि फंबायनि बिहामजोनि बिनानाव बा सानै सिख्ला गोजोन माथो औलै माबा गुमै होननानै दावराव दावसि खालामबाय थायोलै आं सुखुवालै बिदिखौ ओरैनोबा रुमबां एक्ट्रेसखौ लानानैनो दासिमबो गिनाय फैयो आरो बिसोर सानैया नों मा लुगैयो मा खालामनांगौ आंनिफ्राय हेफाजाब लुगैदों नङा होमबा माबा मोनसे आइडिया होदोब्रा आं गोसोबानो नोंनि बिबोनांफोरखौ सानैखौबो गोसो थोगौमोन लाइन मारिगौमोन नाथाय आंहाबो दा साननैसो एसे टेनसन जाना दंलै बांद्राय टेनसन जाबा बिथिंबो जायाबा आं हिनजावफोरखौबो लाइन मारिनो बायोना ओरैनोथ' हिनजाव लाइन मारिबानो गोसोआ आंना स्रां मोनो मारैबा ओरैबायदि टेनसन जायो हिनजाव लाइन मारिबाबो टेनसनानो खारासो माथो अमा राजा नोंखौ लोगो हमनानै माबाफोर सलुसन मोनगोन सानबाय नों उल्था फाल्थासो होनबालाय आं थांनोसै ओइ र' दाउस्रि देलायखौ किडनेप खालामनांगौ मा जाखो नोंसो किडनेप खालामनो होनदोंमोन दा नाथाय आं एसेबां गिलु बालु खामानि मावनो बायोलै आच्छा नों दाउस्रि देलायखौ नों माबा बुथारगोन ना मागोन बेखौ किडनेप खालामनानै बा बिनि न'आव सिखाव खालामनानै बिनि पेन ड्राइभखौ बा बिनि मबाइलखौल'सो सिखाव खावगोन नोंलाय आं बेफोरबायदि किडनेप खालामा आच्छा दे मोनसे खामानि मावनि दा हराव दाउस्रि देलायनि न'आव सिखाव हाबैनोसै जों नोंजों आंजोंल' बेनिफ्राय बिनि मबाइल लेपटप गासैखौ खावनानै लाबोजोबगोन बेखौथ' मावनो हागोन ना नों नङाबा न'खर संसारा बरबाद जाखाबाय आरो नोंना उफाय गैला जागोन दे हुइना बाद लान्जाय टेम्पाट पाट बानलु बेदां आंनि दस्ति मानो फन खालामदों आइयाव बाला गावहानो खामानि थिनो गावहानो कुइसन खालामो थासो होदोहाय बे गथ'खौ माबाफोर खबर मोनबाय ना मोनाखै मानि थाखाय जोंलारिया बिदि जादों मानो मोना जानांगौ जाखो मा खबर मोनखो देलाय बुंलाय मानि थाखाय जोंलारिया बेफोरबायदि जादों आयु बाला इसिबां अनो नों जोंलारिखौ बाथामिस आं खबर लाथ'वाखै आं दाहायसो खबर खालामहैनो नागिरदों डाइरेक्ट एन्टनिय'मोननि न'आव थांगोन आच्छा माने हराव सिखाव खावहैगोन सिखाव खावनो माथो उफायबाव नोंखि एन्टनिय' बिमानाव थांनानै सोङोबा एन्टनिय' बिमा नों जोंलारिनो माबाफोर खालामनो होदों नामा होननानै बुंबा खिन्थागोन बियो नै बारावबो खोन्थाया बेनिखायनोथ' सोलो नङा बोलो नङा गोहो नङा सोलो बाहायदों नैबे दाउस्रिया नों जेखौ खालामो खालामबानो जाबाय नाथाय बि केयारफुल आं नोंखौ आंनि खामानियाव आं लाबोनो गोसो गैयामोन नाथाय मा खालामनो आं जापानाव थानानै जेबो खालामनो हायै जाबाय नोंसा नोम्फाखौ आंनो गदायहो होमबा खालामजोबगोन आं सानसे डेटिंआव थांबानो जाबायना नों आंनि आफाजों नोंसा नोम्फाखौ नायबानो बाला बे होमबा नोंनि प्रब्लेम नों जुदि सानसे डेटिंआव थांबा आं बे खोथाखौ आइनोबो खोन्थालामोन आयौ बाला नुबायना नोङो जोंलारिनि थाखायनो गावनि बिफाखौबो फाननो ओंखारबावबाय आयौ बाला आं आंनि बिफाखौ फानाखै नोंसो आफाखौ बायदिसिना बुंबाय थायो नालाय होनदों आं आच्छा बेस्ट अफ लाक दाउस्रि देलाय अके बाय उफायथ' गैला एसे डेन्जार खामानि मावनासो मोजां मोनो नालाय आंबो दुमफावखौ लानानै सिखाव खावहैनोसै बाला एन्टनिय' मोननाव मा मोनो नायनोसै ना रायजो राजा नोंथांमोन आसा खालामो दाउस्रि देलाया जोंलारिनि बेमारिनि थाखाय माबा मोनसे मोजां क्लु मोनगोन बेखौनो नेना थानोसै हाया बहाफां गुमैया आंनो जोबोद दख'ना बुरजा बायनानै होबाय दख'ना औ आंनो दख'ना बायनानै होदों आइसक्रिमबो जादों आच्छा गुमैया आंखौ अनसो गारदों बे सिख्लानि आखलानो मोजां नङा नारजि बुदांखौ कल खालामनि नामा खालामा मानो इसिबां आथा सिदा जादों बे सिख्लाया दाहाय जुदि माबा मोनसे होनबावो खुगाखौनो खेबसिजोबगोन आं आइखि बिखुनजोनि आलासि जाया माने गिनायाव गैया राव आंनि हौवाखौ नोजोर होयो बेनि खानायखौनो सावजोबनो हागोन गारनायाव गैया आं हले गिदोंहाय दाउस्रि देलाय मा होननानै जोङो मालाय न'आव हाबैनो दे मोख्रा थफि लाबोदों आं बै
स्कुटियाव दोनदों आं बांद्राय गिलु गिला खालामनाङा फै थांनि माबायदि एन्टनिय' बिमानि न'खौ नायहैनि बावलै मानसि गिलु बालु खामानियाव लिङो फै इसोरनि उनाव जेबो जायाबानो जाबायहाय मालायनि न'आव सिखाव खावनो नागिरनायखौनो नांसिगोन हे आफा बोराइ बाथौ जेबो दाजा दाउसो देलाय बहालाय खिलां खिथां थांदोलै जियानो जाया मानो अमरुआथ' जायगायाव गैया बहाबा गुवाहाटियावसो दंहैयो खामानिनि थाखाय फार्स्टआव अफिसावनो नागिरहैगोन मा दं मा गैया मा पात्ता मोनो बे दाउसो देलायलाय बेनि उनाव बिसानि न'आव थांनोसै सुवाद नारजि बुथान दाबो फैलालै महाराजा दैद मा एसे गोबाव जों जि खामानिखौ मावनो नागिरदों बेखि मोजां जागोन नालाय मानो जाया जानांगौ जाखो दाउसो देलायनाव जोंनि फटक दं रुमबां एक्ट्रेसजों उन्दुनाया बेफोरबायदि मानो बुङोलै जों उन्दुवाखैना जों ओरैनोल'सो गोलांनाय बायदिसो गाज्रि फाज्रिनो बेबो जोंना बिसनायाबो बेलेग एखौखि नोंनि हिन्जाव हाफाङा बुजिगोन आंनि न'खरनि मानसिफ्रा बुजिगोन जेनेबा आंनि आखला गाज्रिखा होननानै मिथिखायो आंखौथ' फोथायनाय नङा मिथिबाय बेनि सायाव नोंखौ फोथायनाय नङा बेनिखायनो दाउसो देलाया जोंनि खिलाफ मा बुस्थु दोनदों मा प्लानिं प्लटिं खालामदों बेफोरखौ दिनैनो गैया खालामजोबनांगौ आच्छा दे फैदो आंनि खिथु मालायनि अफिसाव सिखाव बायदि हाबहैनाय गैला मानिफ्राय मा जालांगासिनो जिउआ मा फोरोंगासिनो बांद्राय गिनाङा मोख्रा टपिखौ गाननोसै रावबो सिनायनाय नङा बिसानावथ' CCTV दङना मोख्रा फांथेजोब मोख्रा टपिजों फांथेबा रावबो सिनाया जोंखौ जायखिजाया रिक्सथ' लानांगोन ना सिन्था खालामनाङा फै आं गियोहाय गिनाङा फै हाबैनि मोनसे खामानि माव नों बाहेरावनो था आं न' सिङाव हाबैगोन माबा मोनसे नुयोबा नों आंनि इंगित हरबानो जाबाय फनाव मिथिबाय जागोन दे अके बिदिबालाय एन्टनि बिमानि न'आव हाबैनोसै बेनि एपिसडखौ नोंथांमोना गाबोन नुवा नोंथांमोना जाहाथे नेनानै दाथा होननानै जोङो एडभान्स खोन्थाखाबाय गाबोनबो नुनाय नङा समफोरबो नुनाय नङा साननैनि उनावसो नुगोन दिनैनि थाखाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय अके बाय लाभ इउ